खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 आगस्ट 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान एबा मोजां साननाय फैगोन गोदान मिजिंजों खामानि मावनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरां मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनलायगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो गुबुनजों बाख्नायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयनिबो गोसोखौ बोनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोजोनै थानो हागोन बयनिबो गोसोखौ दिनै बोनो हागोन बयजोंबो अनसायजागोन गोसोनि साननाय एबा लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गेबें खामानि मावनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सोरनिबा अनसायनाय मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बयनिबो अननाय मोननानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन सिंह राशि गिबि हांखो म ट
दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव थार आरो गोग्गो गेबें साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन गुबुननि अननाय मोनगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सुथुराबो दिनै बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर अब्लाबो आला खाला मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ जेबो गोदान हाबायाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां आरो जागायथ'यैआनो गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव बहाबा रायज्लायनो खाबु मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गोसोआ जोबोर उसाव बादाव जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय गोसोनि साननाय आरो बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव दिनै मान मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा
गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गेबें आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव दिनै मोजां मान सनमान मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, आयआ बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। बबेबा बादायलायनायाव गुबुनखौ फेजेननो हागोन। बहाबा दावबायहैनो एबा बेरायनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रेजें मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे शेयार खालामो आरो लाइक खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।